खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि चेनेलाव गोसो गोरबो होनानै बरायनानै नोंथांमोनखौ लाबोबाय। फै जोङो अब्ला दिनै जथाय हादरनि सोमोन्दै इउनाइटेड स्टेट्सनि सोमोन्दै जोङो दान्दिसे गुसुङै सावरायनि। इउनाइटेड स्टेट्सआ गासै 50टा हादरसा फिसा गोनां मोनसे हादर। बेयावनि सुबुं अनजिमायानो 2018 मायथाइनि सेन्सास बायदिब्ला 32.72 क्र'र सुबुं अनजिमा बेयाव दिनैसिम दङ आरो बेयावनि प्रेसिडेन्टआ दिनैसिम डनाल्ड ट्राम्प जानानै दङ। इउएसनि ड्राइभिं खालामनायनि माखासे रुल्सफोर। जेब्लाबो इउएसआव आगसि साइडखौ लामायाव गुबुननो हगारनानै होनाय जायो आरो आगदाखौ गाव लानाय जायो। इउएसआव जेब्लाबो 60 to 85 माइल/आवारआनो मेक्सिमाम लिमिट होननानै जोङो मिथिनो हायो आरो बेनि बांद्रायबा बेयो नियमनि बेरेखा, आयेननि बेरेखा जायो। इउएसआव जेब्लाबो गाखोग्रा आरो सालायग्राया सीट बेल्ट गाननो नांगौ, नङाब्ला बेयो जुरिमाना होनो गोनां जागोन। इउएसआव जेब्लाबो मबाइल फनखौ गारि सालायनाय समाव रायज्लायनो एबा मेसेज टेक्सट खालामनो मोना। जोङो दानो नायनि टुरिस्ट प्लेसनि सोमोन्दै। टुरिस्ट प्लेस माने समायना बेरायजाग्रा जायगा। इउएसआव बेरायनायनि थाखाय मुंदांखा फार्स्ट पजिशनाव दङ। निउयर्क सिटीआनो टुरिस्ट प्लेस हिसाबै फार्स्ट पजिशनाव दङ। इउएसआव 2018 मायथाइनि बायदिब्ला बांसिनै रेंकिं मोननाय टुरिस्ट प्लेसआनो जाहैबाय नम्बर 1 आव निउयर्क, नम्बर 2 लस एन्जेलिस, नम्बर 3 शिकाग' आरो नम्बर 4 ह्यूस्टन। बेफोर जायगाफ्रानो मस्ट फेमास प्लेस होननानै इउएसआव दिनैसिम मिथिजादों आरो बेयाव गोबाङानो बेरायनो थाङो। जोंनि भारत हादरनिफ्रायबो गोबां मानसिफोर थांनानै दंहैयो, सेटेल जानानै थाहैनाय, सोरबा फरायनो थांनाय, सोरबा जब मावनाय। गोबां मानसिफ्रा बेयाव निउयर्क सिटीआव जोंनिफ्रायबो गोबां दङ होननानै जों मिथिनो मोनो। स' नोंथाङाबो माब्लाबा गोसो जायोब्ला थांनानै बेरायनानै फैनो हागोन। जों नायनि इउएसनि नेशनेल एनिमेल। इउएसनि नेशनेल एनिमेला जाहैबाय बिसन। बियो गासै 2000 पाउन्डस गिलिर आरो बेखौ बाराक ओबामाया अफिसियेलि नेशनेल एनिमेल होननानै एनाउन्स खालामनानै होदोंमोन। जोङो नायनि इउएसनि नेशनेल पार्क। इउएसनि नेशनेल पार्कआ जाहैबाय बल्ड ईगल। नोंथांमोना पिकचारखौ नायनानै सिनायनानै लादो। जोङो दानो नायगोन इउएसनि नेशनेल गेम। इउएसनि नेशनेल गेमानो जाहैबाय बेसबल आरो बिथांमोना बायदि बायदि गेमबो गेलेयो, नाथाय नेशनेल गेम हिसाबै बेसबलखौ बिथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबाय। इउएसनि नेशनेल फ्लावारा जाहैबाय र'ज, कुइन अफ फ्लावार, बिबारफोरनि रानिखौ बिथांमोना नेशनेल बिबार हिसाबै गनायनानै लायो। अ से केन इउ सी होननाय मेथाइयानो बिथांमोननि हारियारि मेथाइ, नेशनेल एन्थेम सं। नोंथांमोना डाउनलड खालामनानै मोजां खोनासंहैनो हागोन। गोजोन्थों लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय। नाथाय आंनिफ्राय बेनो, बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम जायफ्रा लेखा फरा रोङा, लिरनो फरायनो रोङै, नाथाय इउटुबफ्राव सार्च खालामनो हायो, बिथांमोननि थाखाय बानायनाय जादों। जायफ्रा लेखा गोरों, माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना सुद्रायनानै नोंथांमोना इउटुबफ्राव बा नोंथांमोना गुगोलफ्राव सार्च खालामनानै नायनो हागोन। नाथाय आं स्पेसियेलि बे भिडिअखौ जायफ्रा लिरनो बा गुबुन राव बुजिनो रोङा, फरायनो हाया, बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' नोंथांमोना अननानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब आरो कमेन्टफोर खालामहरदो, जाहाथे नोंथांमोननि लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनायफ्रा जोंखौ थुलुंगा होनानै आरो आं बेनिफ्राय बांसिन मोजांसिन नोंथांमोननिसिम लाबोनो बा नोंथांमोननि सिगाङाव मोजां बानायनो हासिनायफोरबायदि। गोजोन्थों, थेंक इउ।